बिदिखौ फसायखायो बियो गोलैगोन आस्ते नै बेखौ मोनबाय आङो म लायफैबाय नै बेयाव लानाय एक्सप'आव सफैबाय जोङो मा होनदों जादों बेलाय खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि मैयानि ब्लगखौ नायदों बेफोरो मिन्थिखागोन जे आं बबेयाव फैदों स' नायलांबाय थादो दा गाखोदो नै मालायबा बेसेबां लायो र' दा गाखोगोन र' दस्राथ' बेरायगोन र' दा गाखोगोन ना गाखोजागोन दा नोंसोरबो हाइट होनो ओइ हाबजागोनथ' ए उन्दैफोरनिसो हाबजानाय नङा नै माथो मानसियानो गैथारा एक्सप'आनो खालिनो आसार फानदों नै मानसिफोरा नै साइज अ बिदि नाङा बगासफा जि बेयाव दाम होनलाबायो अनलाइनाव बिहरनाय साख्रि खेराफ्रा मोजां फसायदों एसे मा खेरासिलाय बेयो बिदिखौसो गानग्राखा बिदिखौ फसायखायो बेयो दा बै हेलिकप्टाराव गाखोगोन आङो औ गाखोगोन दा बेरायगोन र' नायगोन मा दङ होननानै हनै मालाय साइजथार बेगफ्रा बेसेबां लायो सिगोनसो दोननांबा 100 एगला सब 100 नो এটা কি ওয়াটারপ্রুফ নাকি ওয়াটারপ্রুফ ভিজবে না ভিতরে জল জ্বলে না र'दा लागोन मोजांमोन मोजाङालाय बेगा र' देखि आगे फै थांगोन नै मैथां नायगोरनि मा दङ बोखारबाय दां मानसियानो बारा जायाखै गैथारा प्लाज'आ 150 बावनो हाफ पेन्टसो मोजां मोनबा लांगौमोन आं ओइ फैसनालाय हाफ पेन्ट नायनि बेयाव दा लागोनब्रा र' दासो फैदों एसे नायगोरनि ना आयौ गरमसो जागोन नामा मा गिदिर होग्रासो मोजां हाफ पेन्टआ नैबेनिफ्राय लाबाय आं गांनै मोजां मोनदों बिसोरबो मोजां खिन्थु आइरना बिराद गाज्रि नुगोन आरोना जोंनाव अन्थावथावथार कालारानो এটাও ভালো আছে কালারটা থাক অন্যদিন এখানে এই দুইটা দে এই দুইটা এবার গাংনিखौ लाबाय आं लटारिनो बेयाव फुखो मोनग्रा मोनदों गैया मोनाखै देथ' कत ना कत एकटा मोनदो देथ' एकटा किलो लानानै थिखोनांगौल' लानायदो मोनसे खुस्रा दे खुस्रानाय 49 किना किबा दाम दिया मगना 20 टाका इने ना 20 टाका देबो गिदिर जिनिसखौ मोनाय मोनसे 20 टाकानि मग मोनसे मोनबाय आङो फुखोमोनांगौ आरो एकटा किलो बेसेबां ए लक्की एकटा बर' जिनिस दे ओइ टिभि दा हो 20 टाका टिभि दा नाय बोदाय ना नत दे ना मोनसे नायनि आं ओइ आसे थगायसे मने फन्द्र नाम्बार আছে না নাই কি আছে 15 মাল এটা লাগে না ওই কিবা কালারটা দে কি কই না 60 এলাই বড় নিচের তোলেরটা এটা এই কালারটা দে লালটা লাগে না 60 নাম্বার বলে এই যে 60 কি আছে হ্যাঁ সে নাই গিয়া নে नै बेखौ मोनबाय आङो 40 टाकानि माबाया दा प्लास्टिक थागले दे खुनखानायनिबो दे नै यावहाय रिसार्च सिस्टेम आरो ना बेखौ फुखोमोरबा मोनो एसे मोनसे मोनासै आया खयथायाव लाखो नों मोनब्रै नै गेलेलाहाय जाबाय बेनो 40 टाकानि बेखौ मोनबाय आरो ना जिखुनु जा जेखौ गेलेयो बेखौनो मोनबाय
27 नाम्बारावनो बेखौ खाप मोनबाय आरोना बे 20 टाका नालाय इसोर खाप ताइटा भाङा दे किरखमबा नुथुन दे अन्नता दे एजे किरखमबा আছে अरे रेजेक माल ओमफ्राय हरेक माल ने सो बोरैबा गोजा जोबखा जिनिसानो था थ' गेलेबावनो हागौ गाज्रि आरो 20 टाका हरनांगौ नामा 20 टाका हरदो दे आमाय आंनाव फैसा गैया नोंनाव दङथ' स' लोगोफोर ओरैनोथ' जेबो गैया बेनोसै एक्सप'लार माथोना जेब्लाबो एक्सप' बिदिनो लाबोखायो खेरा बायदिसिना गानग्रा जोमग्रा बेनोसै ओमफ्राय आङो बेकग्राउन्डआवहाय माने मिउजिक दामगासिनो दंमोन आरोना बेनि थाखायनो आङो मिउट खालामनानै डाबिं होनांगौ जाबाय स' लोगोफोर गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय नानिया बिराद माने गेलेनो लेंगासिनो दंमोन आरोना आंखौहाय स' ओरैनो गाखोहैहोनोसै बेखौ जिखुनु जाया मोनसे गाव बबेयाव गाखोयो माबा मगा माबा खाप खादा ओमफ्राय खेरानाय हरनो हागोन जेबो गैया लाब गैया आरोना मोना बिसोरखौ बांसिन नानियाव माबा बेयाव मा होनो एर'प्लेन हेलिकप्टार दङ हेलिकप्टार गाखोनोसै बेयाव ना बेयाव दे होनदो बेयाव गाखोआ दा होमबा बेयाव गाखोनो मोनला मोनसेल' गाखोनो मोनगोन दे फैसा बारा गैया कत होनो भाई आयु 50 टाका थारनो थांना गाखोदो साइकेल खुदो दे बेयावनो 50 टाकानो फाग्लासो उठाया दे खोनायासै हायासै हाबाय दा जाबाय दा थांदो दे हैलाय बे थिखरगोन मोजां गोलैगोन दे ओमफ्राय मोजां गाखो दे गोलैगोन मोजाङै गाखोखा अबाव गाखोनो लुगैयो नुवाखै माबायदि मानबायलांदों उन्दैफ्रा नुवाखै माबायदि गेलेदों गोलैगोन गोलैगोन गाखोग्राखा गाखोनो रोङो बै बाराव न' खाथियाव लाबोबाबो गाखोदों ना जुद्रुबोआसै जुद्रुबोयो बै नै बिथिं फैनोसै बाल जे फसायाखै खोमा बोरजाइखौ गोलैगोन आस्ते थाबथायो बोरैबा सोरबा सं गोलैफैयोना थाबथायो जिनिसानो गाखो दे बाजार मोनफैफिनबाय नै जोङो এখানে অল্প দাঁড়া দাই দিকে এই যে রাজু সব কিবা মধ্যে মোমো সব মধ্যে मोमो निया जायो हाँ ना ना मोमो लायफैबाय नै बेयाव लानानै थांसै न'आव जाहैनोसै पार्सेल बेखौनो मोनबोबाय नै बेयावनो बेसेबां 80 टाका 80 टाकाजों मोनसे खम मोनासै मोमो लानानै फैबाय नै मोमो दैखौ मानो खोलैखो ओमफ्राय नै हाफपेन्ट लाबोना होफैबाय आं बोरायनो बेसेरा हाफपेन्टानो गैला गिफ्ट आरोना मोमोआ रानजोब्बाय बेसे बेसेल' गोलैबाय मोमोआ नैबे रेक्सुनि जाना लाग्रोसै स' लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय बयबो ओमफ्रायो दिनैनि ब्लगा बेखिनियानोसैमोन ओरैनोथ' जेबो स्पेशल गैया आरो माथोबावना ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना दिनैथ' जोङो रामकृष्ण मन्दिरावबो बेरायहैबाय आरो एक्सप'बो हाबबाय ओमफ्राय भिडिअ'आ जुदि बांद्राय गोलाव जायोब्ला आङो नैबे जों दा जे आं एक्सप'आव थांनानै फैदों बे भिडिअ'खौ आं एक्सट्रायै हगारनो हागौ स' लोगोफोर नायनोसै दाहाय मा जायो बेसे गोलाव जायो अबभियासलि माने भिडिअ'आथ' गोलाव जाखासिगोन आंनि आइडिया ओमफ्राय आं बेखौ एक्सट्रा हगारनो हागौ दे लोगोफोर स' बेखिनियानोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' गरमथारना बाहेरायावहाय फांखा होनानै दलर जिरायनानै थाबाय आरोना स' बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट